आंनि दुखुखौ आं सोरनो फोरमायबावनो? फोरमायनोथ' सानो गोसोआ, नाथाय आंनि दुखुखौ मिथिना आंजों लोगोसे रावबो दुखु खालामफाग्रायानो गैयाबा। जेरैबो खोमसि आंनि जिउ लामा आन्दायनांनाय। दुखुनि गेजेरजों दिनै आंबो थांनानै दङ। आंनि दुखुखौ सुबुंनो फोरमायोब्ला खायसेया मिनिगोन, खायसेया गाबफागोन, खायसे दुखु खालामफागोन। जिउआव आं मा सानो, मोनसेबो साननाय सिमांफोरानो जाफुंला। मा जाबावगोन आंनि बे जिउ मोनसेया, जेरैबो राहा गोथेजानाय। हे इसोर, मादि सुनि खाफाल लाना उजिफैखो आं बे जोनोमाव।